हाइ कर्टनि जाजमेन्टनि उनावहाय जोंहा मोनसे स्कप दंबावो सुप्रिम कर्टआव थांनाय। जेरै लवार कर्टआव जाजमेन्ट होयोब्ला जों बेखौ हाइ कर्टआव चेलेन्ज खालामफिननो हायो। बेबायदिहाय हाइ कर्टआव जुदि एखे जाजमेन्टखौनो होयोब्ला बा जों जुदि सन्थुस्थ' जाया, होमब्ला जोङो आरो सुप्रिम कर्टआव थांनायनि लामा थायो। बेबायदिनो जों अलरेडि डिसिसनल' लानाय नङा, थांखिल' लानाय नङा, बेखौहाय सुप्रिम कर्टआव लांनायनि गुतै जुजाया जाबाय, खामानियाबो जागायजेनबाय। जोंनि एडभकेटआ सुप्रिम कर्टआव थांना सुप्रिम कर्टनि एडभकेट सासे अलरेडि थिग खालामबाय, बिथाङा लानो थाखाय एग्रि जाबाय। आरो दा एअआरनि खामानिया सोलिगासिनो पिटिसन फाइलनि थाखाय। जों हाइ कर्टनि भार्डिक्टनि उनाव मास 3नि उनावनो सुप्रिम कर्टआव केसखौ फाइल खालामथारनांगौ। दा बेबादिहाय जोंहा 2.5 मासल' मोनगोन, जों मास 3बो मोननाय नङा, कारन विन्टार भेकेसन दङ 19 थारिखनिफ्राय सुप्रिम कर्टआव। बेवहाय जोङो 16 थारिख सुक्रुबार लास्ट वर्किं डे। जों डिसेम्बरनि 16सिमल'सो जोंहा सम दोङो। स' बिनि गेजेरावनो जोङो पिटिसनखौ फाइल खालामनांगोन। पिटिसन फाइल खालामनानै जेब्ला रेजिस्टार जायो केसआ, बेनि उनावहाय एडमिट खालामनांगोन। स' जों आसा खालामो डिसेम्बर फार्स्ट उइकआव जोङो केसखौ फाइल खालामजेननानैहाय जों रेजिस्टार खालामनो हागोन आरो सेकेन्ड उइकआव केसखौ फर्मेलि एडमिट खालामनो हागोन होननानै जों आसा खालामो। बिनि रिजाल्टआ बेसे गोबावजों फिथाइ थायगोन? रिजाल्टखौथ' जों बुंनो हाया। जोंहा ओरैनो साननैनि उनाव एबा 18 खालि 18आव जोंनि एडभकेटआ थांगोन, एआरअजों जिरायगोन साननै, पिटिसन लिरनाय बागै गासैखौबो डिटेल्स नायजोबनो थाखाय। बे समावनो जोंनि हाइकर्टनि सिनियर एडभकेटजोंबो कनसाल्ट खालामनाय जागोन। ओमफ्राय ओरैनो केसआ एडमिट जाखांनायनि उनाव माब्ला उथियो बेजों खोथा। केसआ ओरैनो गेजेराव बेल फाइलनि खामानिबो मावनाय जागोन आरो एक्सुयेल हियारिंआ हयथ' मालाबा बोसोरसेनि उनावबो उथिनो हागौ, मालाबा बोसोरनैनि उनाव, मालाबा हयथ' 6 मासनि उनावबो। बेखौ थिग बुंखानो हाया बेसेबांनि उनाव उथिगोन बा ओंखारगोन। बेवहाय जों आसा खालामो एसे थाब उथिगोन आरो जेब्ला केसआ उथिगोन अब्ला हियारिं, आर्गुमेन्ट, बेनि उनाव जों रिजाल्टखौ मोनगोन। मोजां। बे बोसोरनै बोसोरथामनि भिथोराव जागोन होननानै जों आसा खालामदों, যদিও जोङो बुंस'नो हाया। मोजां रिजाल्ट मोनगोन आसा दं? जों डेफिनेटलि आसा खालामदों। जों हाइकर्टआवबो आसा खालामदोंमोन आरो हाइकर्टआव मा खारननि थाखाय एसेबो सोलाय सोल' जायासै भार्डिक्टआ, जों गावबो सोमोनांदों। ओमफ्राय जों आसा खालामो सुप्रिम कर्टआ बेयाव मोनसे मोजां बिसार होगोन होननानैहाय।